तो माबरे माल सर, तो आज हम बात करने जा रहे हैं फेसबुक के आज वो पोस्ट के बारे में। तो यहाँ पर दिखाई गई सुनाई गई सारी की सारी एक नौटंकी वीडियो जैसा समझ लीजिए। बिदिब्ला फैयो बारा हाराय खालामसिनो जागायनोसै। ओए होए होए क्या बात है, ये सब क्या देखना पड़ रहा है। लांगाया थालांगोन मोजां सेन्टाराव थालांबायानो बेखौ नों सिन्था खालामनाङा। आं दसे उनावनो खुबैनो हरगासिनो। सोरनि गार्लफ्रेन्ड बेलाय मोजां, जोबोद खाफाल मोजां। वाल बारबाय थानो दाहो, माब्लाबा मोजाङैनो नांथाना थागोन जागायाव। बेखौ नुदोंना? ओइ होय होय माबायदि बागायदों मानना पारेगा यार। जोबोर खस्थ' सहायनांदों जानांगौ बिनानावा। आं आसा खालामो बेफोरबायदि वाल बारबाय थानांनाय दिनाफोरा फैथों होननानै। जोबोर आर्जेन्ट खामानि दंथारो जानांगौ बिनानावनिया, नङाब्ला वालखौलाय माथो बारनो। आरोबाव खेबसे माब्लाबा बारनो लागा जुदि जामारोब्ला लांगा गाननानै दा बार, लंपेन्ट गाननानै बार, एसे माना खहस जागोन। बारनो हागौथ' आं बुंखायानो। थ' बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। बे भिडिअखौ खालि इन्टारटेनमेन्टनि थाखाय खालामनाय बेनिखायनो बे भिडिअखौ मेम'रियाव सेभ दा खालाम। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो बे भिडिअखौ दिनैसो जुदि फार्स्ट जुदि नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। यादा नोंनि गार्लफ्रेन्डनि बिमा बिफाया माथो लामानि गेटखौ ताला मारना दोनदों ना? मा फाग्ला बेफोरबायदिजों जायो? बेसोर बोराय बुरै मानैखौ र' आं फन खालामनानै खोन्थाहरनि वाल बारना फैदों बेयो।